Hello guys, welcome to back Anjali Basumatari YouTube channel. ओमफ्राय बिराद गोबावनि दिनावहा दिनैसो लाबोदो ओमफ्राय जा दिनै माइ गायगोन आंखौ माइ गायबाय थादोंमोन ओमफ्राय सान्दुङा जि गोसा जाखादों फुंनिफ्रायनो मा जागोनथाय हागोन ना हाया गायनो लोगो ओमफ्राय माला हादो दानि माइ गायनायखौनो माइ गायनो फैबाथाय गय जाखाग्रोयो आरो जोंनिया नै गय जागासिनोमोन बिसोरो नै बिथिं सिख्लाफोरा जोंनि गामिनि सिख्लाफोरा जा माइ गायखायो दै ओमफ्राय बैथिंगालै बुरिफोरा आरो सिख्लाफोरा एक्सट्रा बुरिफोरा एक्सट्रा जाना लादोंमोन बिसोरो नै डेन्जार बाय लादों बिसोरो मा बाना लादो गासैनि खिथुआवबो बानाय लागोन राइफल बादोनो मा बादो बियो एदावना जाला माइ गायनाय हिनजावफोरखौ एदावना जाला रागा जोंखादो जोङो माइ गायबाय थानाय माइ गायनाय सोरबाबो नै लाव हानानै लादोंमोन आङो बिथिंगालै आटा नानानै लादों पुरि फिसा फिसा खावनो नैबे पुरिखौ खावखांबाय आङो ओमफ्राय बिथिंगालै मटरजों लावजों संदों नै आरो बिथिं बर'नि आसलि भिटामिन दङ ओमफ्राय बानलु नै सानजौफुबाय ओंखाम जानो थांनो जासिगोन बिसोरो सान्दुङा मा जाखो मिथिबायना दोमैलु जानानै एसे बारबो फैदों जि मोजां जादोंनो आरो गायनो दै नै आरो सावगारिया जि दै गानो बादों हाब्रुखौ गानो बादों आरो बे गाबखायो लेथ्रा गानो नागिरबानो कृष्ण फिसानिसिना आथिंखौ हेबलायलायनानै बिब'नो खोथियाखौ हरलायलायदों आरो आंबो गायबाय आरो ओरैनो गायना नायबाय न'नि माइ नालाय गायखायो जोङो माइखौलाय बेलासिसो गायदों आरो नैथिं रितुआबो गायफाखादों आंदो सान्दुं गोसाब्लाबो गायदों आरो खोथियाफोरा नै बिथिं जा सान्दुं गोसामोन बेलासि 3टासोआवहा जिरायबाय आरो जों जिरायना बैथिं रितुआ जि गायदों गावहा हारसिं गायनानै माइ गायनायनि ब्लगा बेखिनियानो मोजां मोनदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालाम थेंक इउ